UPC आनजादाव उथ्रिसार जानो हानाय मुस्रि फोरमान ब्रह्म बिथाङा जोंनि गेजेराव दंफैयो आरो बिथांखौ जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय बरायनो थाखाय जों मोनदों जोङो गौरबनि बाथ्रा आखाइ खबनाया खम जाबाय UPC आनजादखौ जोङो भारत हादरावहाय जे बर'नि बिजाब उथ्रिसार जानो हादों बोसोरफ्रामबो 12-13 लाख फरायसाफोरा बेखौ लिरो नाथाय जोङो बेवहाय 1200सो फरायसाफ्राल' उथ्रिसार जानो हायो बेनि गेजेराव बर'नि आगोमा फिसा फोरमान ब्रह्म बिथाङा उथ्रिसार जानो हादों गोजोननाय जासि गांसे मान बिलाइ बेजों लोगोसे डिक्सनारि बड'आव मोनदों 92 इंराजियाव मोनदों 85 जेनेरेल मेथ्सआव मोनदों 99 आरो जेनेरेल साइन्सआव मोनदों 91 ससियेल साइन्सआव 94 आरो एडभान्स मेथ्सआव 98 गासै 559 93.16 जौखोन्दो आखाइ खबनानै बराय आरो सिरि थायो 50 जौखोन्दो लाना उथ्रिसार जानो हादों बे मान बिलाइखौ हरनो थाखाय गोदानै जोंहा UPSC जे उथ्रिसार जानो हानाय मिस्टार प्रमान ब्रह्म बिथांखौ हरनो थाखाय आं गुरै खावलायबाय बिथाङा मोनदों बड'आव 91 इंराजियाव 91 आरो जेनेरेल मेथ्स 95 आखाइ खबनानै बराय आरो जेनेरेल साइन्सआव 86 ससियेल साइन्सआव 91 जिअ'ग्राफियाव 95 गासै 549 91.50 जौखोन्दो बिथाङानो जाहैबाय देबरगाव हायार सेकेन्डारिनिफ्राय गभर्नमेन्ट फरायसालिनिफ्राय सम्राट ब्रह्म सारखौहाय हरनो थाखाय गुरै खावलायबाय बड'आवहाय मोनदों दीपान्जलि नार्जारिया बड'आव 83 इंराजियाव 86 मेथ्सआवहाय 98 जेनेरेल साइन्सआव 90 ससियेल साइन्सआव 97 एडभान्स मेथ्सआव 84 गासै 530 89.66 जौखोन्दो लाना उथ्रिसार जानो हादों बिथाङानो जाहैबाय दीपान्जलि ब्रह्म आखाइ खबनानै हो बयबो बिथा केना बसुमतारिया मोनदों बड'आवहाय 92 इंराजियाव 93 आरो जेनेरेल मेथ्सआव 88 जेनेरेल साइन्सआव 87 ससियेल साइन्सआव 94 एडभान्स मेथ्सआव 80 गासै नम्बर 534 89% गासै मोननो हादों बिथाङानो जाहैबाय हिना बसुमतारि आरो बिथांनि बिफा अबिनाश बसुमतारि बिमा श्रीमती रिना बसुमतारि लाइमोन सोरां एकाडेमि बनरगावनिफ्राय गांसे मान बिलाइ आरो बेजों लोगोसे जोङो डायरि गांसे हरनाय जादों एकाडेमि दतमानिफ्राय बिफा मोहिनी मोहन ब्रह्म बिमा बायगश्री ब्रह्म बिथांमोनखौबो मान बिलाइखौ आजावफैनो थाखाय गुरै खावलायबाय बे मान बिलाइखौ हरनो थाखाय आङो फिन खनसेबाय खावलायनो सानदों UN एकाडेमि मानिजाथाव डाइरेक्टर सार कृष्ण गपाल बसुमतारिखौ फिन खनसेबाव हरनो थाखाय गुरै खावलायबाय मान बिलाइखौ आजावफैनायनि थाखाय साबायखर जासिबाय बर'आव मोननो हादों 92 आरो इंराजियावहाय 85 जेनेरेल मेथ्सआवहाय 89 जेनेरेल साइन्सआव 84 ससियेल साइन्सआवहाय 88 एडभान्स मेथ्सआव 80 गासै 518 86.33% लानानै उथ्रिसार जानो हादों
सोलोंथाइ नेहाथारि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोननिसिम आङो खावलायबाय बिथाङा इउएन एकाडेमि क'क्राझारनिफ्राय आखाइ खबनानै बराय बर'आव मोनदों 86 इंराजियाव मोनदों 83 सानखान्थियाव मोनदों 93 आरो जेनेरेल साइन्सआव मोनदों 87 आरो ससियेल साइन्सआव मोनदों 92 आरो हिस्ट्रियाव मोनदों 80 गासै 516 जौखोन्दो हिसाबै 86 बिथाङा उथ्रिसार जानो हादों इउएन एकाडेमि क'क्राझारनिफ्राय बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजनि गोरायुं एबा प्रिन्सिपाल मानिजाथाव डक्टर कमल कुमार ब्रह्म सारखौ बे समाव गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरैयै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय बे समाव गुरैयै खावलायबाय जोबोद गोजोननाय थाबाय बेनि उनाव आं सिनायथि होनो लादों देग्लायनि 2019 इंराजि मायथाइयाव भारतनि जायखौ जों बयनिख्रुइबो देरसिन आनजाद यूपीएससी इउनियन पाब्लिक सार्भिस कमिशन बे आनजादखौ उथ्रिसार जानो हानाय मानिजाथाव फोरमान ब्रह्म बिथांखौ बे समाव गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरैयै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बिथांखौ बे समाव बरायनानै लानो थाखाय आं गुरै खावलायदों दिनैनि बे हाबाफारियावनो बाहागो लाफैफानो हानाय क'क्राझार इउएन एकाडेमिनि डिरेक्टर मानिजाथाव कृष्ण गपाल बसुमतारी सारखौबो गावनि सिनायथिखौ बे समाव होनो थाखाय गुरै खावलायदों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि प्रश्नलाल नार्जारी बिथांखौबो दसे सम गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायदों नुजाफैबावनो हानाय कुसुगाव ब्लक बिअ मानिजाथाव मुस्रि सम्राट ब्रह्म सारखौबो दसे सम गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय जोबोद गोजोननाय जासिबाय जोंनि गेजेरावनो बाहागो लाफैबावनो हानाय स्कुल इन्सपेक्टर बरपेटानि मानिजाथाव मुस्रि धनन्जय नार्जारी बिथांखौबो बे समाव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय आं गुरै खावलायदों कुसुगाव हिनजावसा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मुस्रि कनिश्वर बसुमतारी कान्तेश्वर सरि बिथांखौबो बे समाव जोंनि गेजेराव सिनायथि होनो थाखाय गुरै खावलायदों जोबोद गोजोननाय जासिबाय आरो जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नार्जारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायदों गोजोननाय जासिबाय आरोबाव दंबावो सासे बोसोनगिरि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मुस्रि पुरुनाकान्त ब्रह्म बिथांखौ बे समाव गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय दिनैनि बरायनाय हाबाफारियाव हांख्रायनानै लाबोजानाय जे आलासि बिथांमोननि सिनायथि होनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ आङो एसे समावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।